आदसा गिबियावनो बारा नाजारे सेनावहाय बरायबाय आरोना बरायना लाग्रोनाय नुदों अनेक गोबाव जायोमोन आरोना भिडिअ हगारनाय सप्तासे जायोमोन ओमफ्राय दा भिडिअआ आरो बिथ्रिजों जागोन आरोना नै ओमफ्रायहाय आङो दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जायगायावहाय थांगोन आरोना मुंख्लं खाम्फायावहाय गुरसि लाहैजोबसै ओमफ्राय नायलांबाय थादों आरोना गासिबो नोंनाव भिडिअआ जाखाया नालाय नुदो होमबा थाथ' ब्र' ना मा होनो आदसा जागोन हारुर ब्र' आरोना बियो चेक खालामहैदो होनबावदो हारुर ब्लग होनसोलायनानै होमबा थाथ' आरोना ब्र' औ ओमफ्राय आदै आंनोहाय मुखारि हरलाय थाइबा खिसानिखौसो बारानिखौ नङा आरोना समझ रहे हो आप 10 थाखा लायो आरोना होमबा हरदो मोनसेल'सो बे गोसोमनि गैया ब्लेक कालारनि आदसा 20 थाखा आरोना हरदो बेखौनो होमबालाय बरिया आदसा जागोन नोंखौ नुसावला जोबसिगोन आरोना आदसा चेक खालामहैबानो जाबाय बाला दाजारियावहाय नुदो इउटुब या इउटुब रे नैबेजों आन्दाजि औ जों नेट औ जागोन नैबेजों हमनांगौ आरोना औ ओमफ्राय बियो बे 20 थाखा लागोन आदसा दे होमबालाय लानोसै आरोना फाइनालि आं फुसिबाव मोननोसै आरोना गासिबो ओमफ्राय आङो हारसिंसो ओंखारदों दिनै बाजार आरोना गासिबो नुदो दिनै सानडे नालाय ओमफ्राय दायो थांग्रा लामाखौ मोनसै आरोना मोनबाय आरोना ओमफ्राय आं हाइवेखौ क्रस खालामबाय बेफोरसो लामा फुरा फुल स्पिडाव होनो हाखायो आरोना बेहाय मजायानो बेलेग वाव होनबोदो गुला गुमथाबाथाय होख'नो हाया आरोना ओमफ्राय बिदिबाथाय फुरा खयै सालायनो हायो मजा 1.5 लाख नुदो 1.5 लाख बिदि दालां मोनबाथाय अनेक खस्थ' जायो आरोना मांखोनायावहाय दामा होनबावदो कि जे भालो लागे मांखलायनो होसिबसिनसै दालाङानो मोननै जा बिमानि खर'सो लाजाखाया मांखोनायाव अनेक खस्थ' जायो बाल फाइनालि आं मावजि गामि मोनफैबाय आरोना नन स्टप सालायनानैहाय ओमफ्रायहाय ब्रमोनाहाय नेगासिनो दं बैयावहाय माने ज' थांसै होननानै थाब खरससिम फैदो होनदों आरोना ओमफ्राय साफे नेदों मिन्थिया आरोना आंखौहाय नायसै होमबा साफे नेदोंना मेंस'जोब्बाय आरोना आवाजानो जागोन जाया जादों माने गोबावसोमोन आरो बेट्रिखौहाय बिदि गोजान थाङैया ओमफ्राय दिनैसो होलायबाय नै नै दासो मेन लामाखौ मोनफैदों आरोना ओरै सिदा थांबा ओरै भावरागुरि मोनहैबाय आरोना ओरै सिदा थांबा ओमफ्राय ओरैहाय दतमा होलांसै होथारजोबलांनांगौ नेगासिनो दंनो ब्रह्मना अनेक गोबाव जाबाय बालायलायबायसो दां ओमफ्राय आंहा स्पिड फैयाबो थाबखौनो मोनखायासै आरोना 26 किल'मिटार जाथारो नालाय जोंनिफ्राय न'निफ्राय एकदम लाजाखाया होनबोदो अमा हायर'दों माथो जालिजोबसो आदसा फाइनालि नै ब्रह्मनखौहाय लोगो मोनबाय आरोना पालसार दंजोबो बिसिना हिबिलै नुदो आदसा जागोन आदसा औ अनेक गोजान नालाय 26 किल'मिटार जायो जोंनिसिम खबराथ' आं गेजेरावसो थायो आरोना बेनो आरोना नोंना औ ओमफ्राय भुटानाव थांनो होनदों नामा बेजोंनो
आदसा आंनाथ' आर 15 बिट्रिसो ओमफ्राय ब्र खुलुमबाय सफैबायना ब्र औ सफैबाय आदसा जागोन अनेक मोजां सफैबाय ओमफ्राय दे जाबाय मोजां सफैनो माने एसे गेजेरावसो सफैदों आरो ना माने दहाय ओंखारबाय आरोना जोङो फुरा लामाखौ क्रस खालामलाबायनानैहाय एसे थाब मोनहैसिगोन आरोना आय' दालाङा अट'मेटिकेलि खायलें जाखायो आरोना गाइसमोन फुरा मोजा ओरैहाय गाहाय ओरैहाय गोजौ नै फुरा जालि ओरै नै समान लाबाबो ओरै गोजौ ओरै गाहाय आरोना मारै बेबायदि जाखो मोनथिला होखावलांनांसिगोन बैसो थांला जोब्बाय हनै गाइसमोन फाइनाल सफैबाय आरोना जायगायावहाय ओमफ्राय दसे रेस्ट लादोंमोन नैबे सायावहाय माने नैबेहाय आरोना अनेक लोगोफोर दं नैबेहाय आजां गाजां सफैबाय थारैनो बालाब'आ जोंनि नैबे थुलुंगाफुरियाव सफैबाय जों बिथांखौ वेलकाम खालामो नै दासो मिथिबावदों आङो थुलुंगाफुरि होननानै नुबावदों जाबाय नोंथां ओमफ्राय नोंथाङा सफैबाय लामाफ्राव जेबो माबा जाबोखायासै नालाय ओमफ्राय जों ससेनिफ्राय ससे फैबाय ओमफ्राय नोंथाङा एसे सिगां खोन्थाला जोबदो आरो नै आंनि लोगोफोर दङ सिगां खोन्थाहाय लाहरजोबदो लोगोफोर बिसोर गासिबो आंनि लोगोफोर आङो ओरै खोन्थाहरजोबदो गासिबो नायनाय बिसोर गासिबो आंनि लोगोफोर हाय होनहरदो दा बालाब'आ थुलुंगाफुरियाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा बा माबायाव थुलुंगाफुरियाव फार्स्ट फैनाय ना बिनि थाखाय जों दिनै बालाब'खौ मोजाङै बेरायहैहरसै माहाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा दं मा जों बेखौ बिथांनो मोजां खोन्थाहरसै नोंथांमोना भिडिअनि लास्टसिम नायलांबाय थादो होमबासो बुजिलांगोन सालु होनबावदो थुलुंगाफुरियावहाय होनबावदो औ ओमफ्राय मा ओंख्रि जाबोगोन होनबावदो माबा दाउजों लावजों आदसा मजा ओरै चेक होनबावदो दिनैसो सिनायदोंलै ब्र' आं नोंखौहाय मिथियो ना औ दिनैसो फार्स्ट टाइम नुगोन नालाय गोजाननिफ्राय बेबायदि नुयो आरोना ओमफ्राय दा खाथिनिफ्राय माबायदि नुयो आंबो मिथिया आरोना मबाइलाबो वाइड एंगेल जाखाया नालाय होनबावदो गाइसमोन फाइनालि आङो नोंथांमोनहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फाखौहाय देखायनोसै आरोना मानसिफोरनि भिडिअ नुखाबायबाबो आंनि भिडिअखौ देखायनोसै आरोना नोंथांमोनहाय होनबावदो ओमफ्रायहाय नै बेनो आरोना आदसा आंबो अनलि मानगोनानिखौ नुनानैसो लब जानानै फैदों आरोना बे जायगायावहाय होनबावदो थेख्रि बर'मोननिखौ नायनानै नै बाहाय आदसा बालाजि नोंथाङा एसे मोजां खोन्थादो आदसा औ जागोन नैबे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा औ बरिया होनबावदो ओमफ्रायहाय नैबाहाय मा लिरनानै दङ आरोना नै बाहाय नायदो बड'फा जाहैदों माने आयंसो जाहैगोनदां सोमोन्दोआवथ' आयंसो जाहैगोनदां आफा जाहैदों सोमोन्दोआवहाय ओमफ्रायहाय ओरैहाय शुटिं लाला जोबदों आरोना नै भोजपुरि सं शुटिं लादों बिसोरो आठथानिफ्रायनो बानायनाय जाहैदों ओमफ्राय दासिमबो जाया मालानिफ्राय बानायदोंमोनलाय खिन्थाफिनलाय खनसे आठथानिफ्राय बानायदों नामा दासिमबो जाया आरोना मोनसे एलबामानो दासिमबो जाया होमबालाय सानसे लाखासिगोन बे साननैसो होमबाथ' गोबाव लाबोगोन आदसा गिदिर जाया बाराबरी से ऐसा है क्या? और मेरा चैनल है एक मेहर जमाल, देखो प्रोफेशनल चैनल है। हाँ। और शूटिंग चल रहा था? अरे बाप रे मोबाइल गिर गया लेकिन कुछ नहीं हुआ। मोबाइल का नों खिन्थादो आरोना थेख्रे बर' थ' गाइस गासैखौबो आं खोन्थानि नैबेहायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ खेबनाय जादोंमोन खाम्फाखौथ' नोंथांमोनहा नुखाबाय बैयाव मुसुखाखौ ओमफ्राय बेहायनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबदोंमोन नोंथांमोनहा सिनेमेटिक शट नायदो एसे बाला ब्रह्मनि चेनेलाव आदसा जागोन सिनेमेटिक नायदो आरोना माने ओरैहाय फट' लादों आदै मादै मोना होनबावदो ओमफ्रायहाय बिराद मानसि फैयो आरोना बेहाय नायग्राफोर ना मा होनो आदसा जागोन बिराद मानसि फैयोना शुटिंबो लाला फैबाय थायो आदसा जागोन ओमफ्राय नैबे खिजुरा उपेन्द्रनाथ ब्रह्म गायलांनाय होनदों नामा
आयौ बारा बिदि नङा गजब बेइज्जती है ओमफ्रायहाय दालाङाव थांसै दालाङाव रिल्सफोर बानायलांसै ओमफ्राय बैयावहाय मा होनदों सरायघाट दालां दं नामा दालां दं औ होमबा नायसै बेखौहाय सोनी का मजा ही कुछ और है गजब बेइज्जती है ओवर एक्टिंग के लिए 10 रुपए दे दो मेंसावजोब्बा नैबे सान्दुङावहाय जिरायनो खम मजा जागोन ना मा होनो मेंसावजोबदो खामानि मावनानै ओमफ्राय नैबे सान्दुङावहाय जिरायफैदो आरो ना साइकेलबो गैखाया साइकेलबो गैखाया ना मोजांखा साइकेलबो गैखाया मोजांखा ओमफ्राय जोङो नैबे सरायघाट दालाङावहाय एसे गाखोलाहैसै आरो ना दुर्गापुरायावहाय मै नुयो आरो ना मा होनो नंगौ बेनो औ बेनो ओमफ्राय बता देता हूँ आपको आप भी सेटिस्फाई हो जाओगे सिनायाखैबा मोजाङै नायनानै ला ओमफ्राय गल्डेन लांगुरबो नुयो जाहैदों ओमफ्राय नैबेहाय मै नुग्रोबाय ओमफ्राय जोङो सरायघाट दालाङावहाय गाखोफैबाय आरो ना नै पुरा मोजां आरो ना ब्लगारफोरा ब्लग बानायफैनो हागोन बेहाय मोजां मोजांनो आंथ' बारा मोजां बानायनो हाया नालाय ओमफ्रायहाय नै ओरैहाय ओरैहाय बोहैबोयो आरो ना ओमफ्रायहाय नैबेजों बोहैलांफिनो खम मोजा जोङो हाजोआव गाखोबाय आरो ना ओमफ्रायहाय जोङो गाखोबाय ओमफ्राय गाखोनानै माबायदि मोनखो बाजै मोना मादै मोना होनबावदो मोजां आदसा मेंसावजोब्बाथाय बेयाव थाफैनांगौ आरो ना औ दे होमबालाय जों जिरायहैनोसै मादै नोंसोर थांसै बाय बाय नुदों आंनि भिडिअ'आवहाय जागोन ओमफ्रायहाय हाजोआव फैबाय नै टेक्रि बर'आबो भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय डिसक्रिपसनाव नुगोन ना मा होनो डिसक्रिपसनाव नुजोबगोन गासिखौबो बेहाय इउटुबारबो दं औ बेहाय औ बे हाजो थिखिनियाव मोनहैनो 2 घन्टा नांगौ 2 घन्टा आदसा मोनसेनि 2 घन्टा नांगौ गाइसमोन सिनेमाटिक शट देखायदां नै मोनफैबाय 2 घन्टा नांगौ आरोना बे हाजोआवहाय आदसा फाइनालि माबायाव दंफैयो आरोना नै दुनुमानि स्टुडियामावहाय लाबोबाय टेक्रि बर'आ ओमफ्राय बिना भिडिअ बेखिनियानोमोन आरो ना ओमफ्राय मोजां मोनदोंबा थुस्लाजोबना हरदो साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो औ नोंबो खनसे रायलायनोसै थुस्लाजोबनो थिनदो गासिमोनखौ थ' गाइस नोंथांमोनहा बाला नार्जारिखौ थाबैनो सापर्ट खालामनानै थाब गावस्लाजोबदो ओमफ्राय नोंथांमोन थुखे जाहोदो थाबैनो बाला नार्जारिखौ जाहाथे मोजां भिडिअ खालामनो हायो ओमफ्राय गाइस नोंथांमोनहा जाय जुदि आंखौ सिनाया दिनैनिफ्राय सिनायनानै लादो बालानि जाय आंखौ सिनायामोन आंनि नामा टेक्रे बर' आंनाबो इउटुब चेनेल दं बालाया लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो थ' गाइस नायहैदो मोजां मोनबा नायदो मोजां मोनाबाथ' आरो नालागे होमबा थाथ'लायदो आरो ना गाइसमोन ओमफ्राय बिदिनो गोजानाव एबारहाय नैबे आरो 15 बिट्रिजोंहाय बुरसोमला हैजोबसिगोन आङो ना मा होनो ओमफ्रायहाय बिदिनो थुखे जाबा सलरपारा थांगोन आरो ना आं गाइसमोन आंनि रिभिलिं खालामनायखौहाय नायनो गोसोबा थुखे खालामलांदो